dera koto dera kokjak thayangka shantir bazar ni gaddang bai Ashwini Kumar Tripura para aro horchani horono sarap sawono lukhung khungnei khoroksni borok butang hap hopjagi thimani o khaidok jak nukhung rok bai thangai malaika titedisini röngbedekni samungchari fangadong em Robindra Debborma o salo theijanai ni nukhungni borok rokno kisachak chuba chotai kotor khaidokma iya farika em Robindra Debborma o salabini logio tangka MDC Ganesh Debborma tei TEF ni adong rok bahaino थांना नायो नरबो कक सानो सिगां अ जागा फाइजांखाय सिनि दाखुकते बुखुक संगर बरक थानाय मासनि अ तारिखनिफ्राय 20 21 नि खरो याकुम याक मामुइ संगै चागो याकुइ बरक थुलायनानै एमन पजिशन नाहानानै नायतमन जरा मो गार्डन कामी शान्तिर बाजार साब डिभिजन क्लायो अरगनो ओ हाताय वागै फायै बरकनो बंनि साकाव सिंजाकिन थां नक सह आबुनि लगे लगे ठीक ते खरनि खरकाम बकसाय तंमनि जे कुसायार बरक खूब कष्ट खायै बिनि बुफा बुसाना बासिना बागै कसा पुसा साबाय याकुं याक पुसा साबाय खूब कष्ट खायथिख्लायना आरो किंतु बाकी रंग तय और नरक मलिया बरक शेष मिनिट जब हाफ हो जागे और न लांगा चलबाय अब खनाउ तो हास्तिने गोबां मालुकराव फायबिता सिनि बुबाग्राव फायता एमपि फायता आइ गोबां मानसिनि जारा गरब तामने बनो लुकु संजाक आदंगराव फायबिता आमसानि बरक बनाय फायबिता जाय जोंतिनि और फायता अमा हाइकेनो देवीपुराव सोंथा गारब नुकुम खुंसानिसि खरकाम आरो चिनि साकमा खरकाम बरबो हाइकेनो जाका आरो सोंथां फायदे बेलायखेनो बखानांमानिखौ जोंतिनि अबनो नंनि बिसिंनि सानाबो सुङो सरकारनो ताइचिनि लुकरनो आसुक मुरा हाताय तला रग नखुग्र ताखलालायसि कारण आगिनि एनवायरनमेन्ट बाय टाउन एनवायरनमेन्ट के फेरि थांगा परिबेश फेरका आगि बुफां कतर दङ वा गोबां दङ ओ हानो रमिनार गोबरक बंनि यारोंबाय ताव यारों यासा तुलिखाना आबो बाय बंनि माखाना गावनि बागै जों तिनि कयनाय जोंमो तिनि सुबानानि बागै फैयो जों के सुबाय खालामनाय माइरु माइकारि चुम किसा मिसा थैनाय नखुंनो किसा मिसा खरियो याफारि खालामनाय गावनि बागै जों बरनि म आसुक बिपद आपद क्लाय तमनि जराव अर माइबो कानि माइ नसं थामायता अरनि हा यांनि हा जतन तला थाङै पुरा माइ गाहाम बो नसं थामायता स्टेट गभर्नमेन्ट एवं जों एडिसि गभर्नमेन्ट सागा जे नक बायजांनाय फुल डैमेज बरनचिन बुवाग्रा बादिनो सागा जों 3 रनाय राज्य सरकार गाय नक रनाय 1,20,000 नाय आबो जेतु फान सक तमाक्या आबो ताय बिसिलेरिया थैजांनाय नकनि बरन किन्तु अलरेडी बंनि एकाउन्ट रां दाजाखा ताइचिन बुबाग्राबो बंनो 50,000 काय फेमिली हो बरो 50,000 काय बंनो सुबा जाखा फैदिना गिना बरो राजबारियाव थाङै राजा तो फायखानो आउन पुरो जों अरो नुखा यारो थाङै बरो गांगो द्रप फायखा गबने बागै जों ताइसां हायनाय फैनाय त्रिपुरा हास्तेनि गोबां एनजिअ दङ माया गोनां हा गोनां सिनि लुकरा गोबां दङ फायदि अमाहाय जरावनो जों सिनि लेफ्ट साइड नि फानो जों बुति परिवार अ कामिनि आमचनि बरनो ताखने जरा मासे मानिया सरकारी नि बुसु नाय ते कयदिन रिमान परखे बन्द खायनाय हायबा जे मानतै जों जदि न बरनो जों चुबुइ माखाय सिनि बरक बेलायखेनो हामनाय गायबनि बागै गोबांमा बरनो जुनुखा हामबाय मारो सिनि बरक सिनि खुंथाय बारक त्रिपुरा सारन बिसिङाव 1 लाख रक पर्यन्त 50,000 रक आमतिरक थाङैनाय जमारेनो सिन नारानो नुखा दिनो भिक नतलाङैनो 50,000 बिनि जा जिमानि रक मारक सुनुखौ हामबाय मारो सिन बुबाग्रानो बेलाय हामबाय बिनि साकबाय थांनि रां 10 लाख तो रिखानो बा जा थैनानो वानसात थुरुकसा मणिपुर हिनि करि जे क्षतिग्रस्त नायनो बाहाके गारै दै दङ आसुनो जतन कबगो फायदि खा थानसाखाय खा बाक्साखाय या प्रिन्स बाक्साखाय जों जारा अरन भिक लाय दंनाय रङ जों सुवालाय